आं NDB आव थांनाय 2013 मायथाइनि 8 एप्रिल खालि बैसागुनि एसे सिगां जइन जादों। नाथाय बेनि सिगांबो आं 1989 मायथाइनिफ्रायनो बर' हारिनि माखासे आफादफोरजों सोमोन्दो दंमोन। 1989 मायथाइयाव आं मेंमां आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जादों। बेनि उनाव 1990 मायथाइयाव आं जेब्ला जुनायावहाय फोरोंगिरि मावहैदोंमोन, बे टाइमनिफ्रायबो आं बर' साहित्य सभाजों सोमोन्दो दङमोन। जेब्ला नैबे बेंटल फरायसालिमायाव साख्रि मावनो थाखाय बा फोरोंगुरु हिसाबै मावनो फैनाय टाइमाव समनिफ्रायबो आं 2004 मायथाइनिफ्रायनो आङो जिल्ला बर' साहित्य सभा आरो प्राइमारि बर' साहित्य सभाजों थोंजोङै एबा खेंस्लायै सोमोन्दो लाखिबोबाय थादों। गुबैयै बुंनो थाङोब्ला आंनि गोरबोआव दिनैबो बर' साहित्य सभानि सायाव जा आंनि आंगोथि आरो अनसायनाय, बे अनसायनाया दिनैबो दङ। आं गावनि बिमाखौ जेसेबां अनो, मालायनि बिमाखौबो अननो रोंनांगौ होननाय मोनसे बाथ्रा भाव दङ। थामहिनबा आं जे सासे बर' बिमानि फिसामोन, आंनि आइखौ जे गुबुन फोलेर एबा गुबुन न'खरा नासयबोदोंमोन आरो गावनि बिमानि रैखाथि, संरैखा आरो इयुननि जा जोलै, बेफोरखौ नोजोर बोनानैनो थामहिनबा गावनि हारिखौ अराय गोथाङै लाखिनायनि थांखिजोंनो आङो थांनाय 2013 मायथाइनि 8 एप्रिल खालि NDB आव जइन जादों। दानिया बाथ्राया जादों, NDB आव थांनाय 7 बोसोरनिबो बारा आं थानानै, थामहिनबा बे आफादनिनो सासे सोद्रोमा जानानै मा मावदों मा मावाखै होननानै सोंनायनि फिननायखौ जुदि बुंनो नागिरोब्ला आं दुबगांनानै बुंनाय बायदि जायो। ओंखायनो आं बेखौ बांद्राय बुंनो नागिरा। मानोना दुबगांनाया मोनसे गावनि जा इयुन, बे जिउनखौ फोजोबनायनि मोनसे नेरसोनसो एबा बिथिंसो। जोंनि आफादा गोबां सुखु दुखुनि गेजेरजों थांनाय 7 बोसोराव गोबां जेंना जेंसिनि मोगा मोगि जाबोदों। लाजिनायनि बाथ्रा नङा एबा दुबगांनायनिबो बाथ्रा नङा। बर' हारिखौ जोबस्रांनायनिफ्राय अरायथा लाखिनायनि थांखिजोंनो जोंनि NDB नि जोनोमखामोन आरो बे थांखियैनो आंबो NDB आव जइन जाहैदोंमोन। बेनि जाहोनाव जोङो गावनि मोदोमनि जा सैनांनाय, जोंनि मेलेमनि जा सैनांनाय, बे सैनांनायखौ जोङो गोबां मोनबोदों आरो बेखौ सहायनानैनो जोङो थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइसिम जोङो दावगाबोदोंमोन। नाथाय इसोरनि इस्सा, इसोरा जेरै जोंखौ दैदेनना लाबोदों, 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव 3थि बर' एकर्ड जानानै फैदों आरो बे 3थि बर' एकर्डनि गेजेरजों दिनै जोङो जा फिथाइ, बे फिथाइखौ नोंथांमोन साफ्रोमानो रायजो राजाफोरानो एकर्डनि जा दफाफोर, बे दफाफोरखौ फरायनानै मोनखाबाय आरो फरायनो रोङैयाबो खायसेया खुगाजों खुगा गुबुननिफ्राय खोनानो मोनखाबाय। जोङो समजों खारफायोमोन, आफादनि साफ्रोमबो सोद्रोमायानो। मानोना समनि नारसिननायाव जोंनि गेजेराव गोबां खोन्दोबो जादोंमोन। नाथाय बे खोन्दोफोरा बे नङामोन जे मोनफ्रोमबो खोन्दोआनो बर' हारिनि बेरेखा मावग्रामोन एबा मोनथामबो खोन्दोआनो बर' हारिनि बेरेखा होननानै सोरबा साननाय बायदिमोन। खिन्थु जोंनि जा थांखि, बे थांखियानो हारिखौ अराय सम फोथांना लाखिनायनिमोन। दानिया जोङो जेब्ला बै हारिनि रैखाथिनि थाखाय बे आफादाव थानानै सोद्रोमा महरै जा फर्मेशन आरो कनस्टिटिउसन, बे फर्मेशन आरो कनस्टिटिउसन बायदि जोङो सोलिनो गोनां जायोमोन। बे सोलिनाया जोंनि साधारन जिउ खांनायनिख्रुइ बहुद थफाथि दङमोन, जायनि जाहोनाव जोङो आगानफ्रोमबो गोबां खैफोद आफोदनि गेजेरजोंबाबो सोरखिलांनायनि जा जोंनि गेजेराव सैसोनाय, बे सैसोनायखौ जोङो अरायबो लानो हायोमोन आरो मोगा मोगि जानो हायोमोन। बुंनो थाङोब्ला जोङो मोनसे रावजों जोंनि जा दुखुनांथाव NDB सोद्रोमा हिसाबै जिउ खांनाय, बे जिउ खांनायखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। खिन्थु गासैबो बर' बिमानि अननाय आरो जोंनि रायजो राजानि अननायाव जोङो बेफोरखौ
फोजोबनानै आवगायबोनो हादोंमोन। अराय समबो फैबाय थानाय बे जाथाया जों आंखालनि थाखाय आबाद मावनांनाय। जोङो फ्राय 100 बिगानिबो बारा माइ आबाद मावोमोन मोसौ मैसोजों लानानै। बेनिफ्राय आं जेब्लायबो जोंनि बै समनि NDBनि जोंनि हौवासा हिन्जावसा लाइमोन जोंनि रौनिया बिथांमोनखौ बाख्नायो आरो आं बिथांमोनखौ जेब्लायबो खर' गंग्लैयै एप्रिसियेट खालामनांगोन। मानोना बिथांमोना आसि दुलुन जायजासे मालाबा हा गोथाङावबो माइ गायनानै सेंग्राफोर सिख्लाफोर गावनि हारिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय आरो जौगानायनि मिजिंजों मावबोदोंमोन। गोबां दुखु खालामदोंमोन। आं बिथांमोननि सिगाङाव दुखु दिन्थिनो हायाब्लाबो गोरबोआव बहुद दुखु दङमोन आरो बेफोर जारिमिनखौ जों मालाबाबो बावगारनो हाया। बेनि अनगाबो गोबां जोंनि गेजेराव जारिमिन दङ, जाय जारिमिनफोरा जोंनि बिखायाव दिनै सौबाय थायो आरो बेफोर गासिबो बर' हारिनि जौगानायनि सार्थनि थाखायसो। बिटिआर गोरोबथाया बर'नि थामथि गोरोबथा। नंगौ, जोङो आगुआवबो बुंदों, दिनैबो बुंगोन। जोंनि जा अबजेक्टिभ, बे अबजेक्टिभआ बिटिआर सुक्ति नङामोन आरो जोङो बिटिआर सुक्ति खालामनो होनानैनो जोंनि दावहानि जा बारसोमनाय, बे बारसोमनाया नङामोन। नाथाय समनि खावलायनायाव जों दिनै बिटिआर सुक्तिखौ खालामनो गोनां जादों आरो बिटिआर सुक्तिनि जा दफाफोर, बे दफाफोरखौ मावनानै जोंनि बर'ल' नङा, दुलाराय बिटिआर हालामाव बा BTC हालामाव थानाय जोंनि रायजो राजा आरो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनो जोङो माबोरै अननाय आरो जौगानायखौ होनो हागोन, बे थांखियैनो जोङो जोंनि जा रायजोफोरनि लुबैनाय बायदि सान्थि, बे सान्थि एकर्डखौ जोङो खालामनो फैदोंमोन। राजखान्थिया मानसिजों जोनोमनिफ्रायनो फैफानाय मोनसे खोन्दो। राजखान्थिखौ एरखेनानै रावबो थांनानै थानो हाया। दानिया मोनसे जांख्रिथायारि हान्जायावहाय हाबनानै आं जेब्ला पिस एकर्ड जानानै फैयो, राजखान्थियाव बाहागो लानानै जोंनि जा इमप्लिमेन्टेसन खालामनो गोनां एकर्डनि दफाफोर, बे दफाफोरखौ मावफुंनो थाखायनो राजखान्थियाव बाहागो लाफैदों आरो UPPLआ मोनसे दैदेनगिरिफोरनि मोनसे राजखान्थि हान्जा हिसाबै BTCनि एबा बिटिआरनि आं बे हान्जाखौनो बासिनानै UPPL हान्जायाव हाबबाय आरो आंनि हाबनायनि उनाव आं जा थांखिजों हाबदों, बे हाबनायनि उनाव आंनि सासे UPPनि सोद्रोमा हिसाबै मावनो गोनां गुबै खामानियानो जादों गिबियाव जोंनि दुलाराय BTC एबा बिटिआर हालामनि जाति जनगोष्ठीनि गेजेराव सान्थि आरो खौसेथि लाबोनाय। मानोना आथिखालनि थामहिनबा थांनाय 17 बोसोर जोंनि BTC हालामखौ खुंबोनाय दैदेनगिरिफोरनि सानगोथे साननायनि थाखायनो जोंनि गेजेराव बर' अबर'नि राजखान्थिनि जोनोम जादों। जोंनि गेजेराव जाख'नाय आरो सोबख'नायनि जोनोम जादों। जोंनि गेजेराव सैलायनाय आरो सैलायैखौ डिफारेन्स लाबोनानै गावजों गाव नासयलायनाया जोनोम जादों। बेनो आंनि गिबि मावनांगौ खामानि। जों बेखौ फोजोबनानै माबोरै जोंनि गेजेरावहाय खौसेथिखौ लाबोनो हागोन आरो सान्थि आरो जोंनि मावलांनो गोनां हाबाफोरखौ मावनो हागोन, बेखौ नोजोर बोनानैनो आं UPPLआव जोनोम जादों। आरो नैथियावहाय आंनि देरसिन मावनो गोनाङा जादों जोंनि बिमा माहारिखौ जोङो माबोरै फोजौनो हागोन। मानोना मोनसे न'खरा थार आखुनि न'खर जानोब्ला एबा मुगानि सिभिलाइज न'खर जानोब्ला बिमाफ्रा जेब्लायबो मावनो गोनां जौसिन बिबान दङ। नंखायनो आइजो माहारिखौ जौगाहोग्रोनायानो आंनि गिबिसिन नैथि मावनो गोनां खामानि। बिनि उनाव दङ लाइमोन जोहोलावजोफोरखौ सैथो लामाजों माबोरै दैदेनलांगोन, नंखाय लामानि दैदेनगिरिफोरनिफ्राय बै जोहोलावजोफोरखौ जोङो माबोरै बोखांना लाबोनानै सैथो लामाजों दैदेननायजों लोगोसे जोङो जोंनि हालाम आरो जोंनि हारि आरो जोंनि हादोरखौ जौगाहोनो हागोन, बेखौ मावनायानो आंनि थामथि थांखि। आरो ब्रैथियाव आं बेखौ बिखा फोरदाननानै बुंनो लुबैयो, बर' साहित्य सभाया जोंनि बर' हारिनि जौगानायनि मोनसे सिनस्रि, जायखौ जोङो साफ्रोमबो बर' हारिया, बर' सुबुङानो पेरेन्ट बडि होननानै बुंनो नागिरो। बे पेरेन्ट बडिखौ जोङो माबोरै गोख्रों खालामनो हागोन, मानोना
मोनसे हारिखौ जौगाहोनोब्ला राव थुनलाइ आरो हारिमुखौ जेब्लायबो जोङो नोजोर होग्रोनांगौ आरो बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ जौगाहोनायनि सिनस्रियानो जादों पेरेन्ट बडियानो जादों बर' साहित्य सभा। नंखायनो आंनि ब्रैथि बयनिख्रुइ देरसिन मावनो गोनां खामानिया जादों बर' साहित्य सभाखौ माबोरै जोङो जोंगा मागा खालामनानै जेब्लायबो गोजौ थाखोसिम लांनो हागोन। आरो बाथि आंनि मावनो गोनां देरसिन खामानिया जादों इयुथ एबा लाइमोन लिरगिरिफोरखौ जोङो माबोरै थुलुंगानानै बिथांमोननो माबोरै जोङो गावसिनि लिरनाय आदब खायदाखौ जौगाहोगोन बिनि माखासे प्रजेक्ट बानायनानै बिथांमोनखौ गोजौआव दैखांनो थाखाय इनकारेज होनाय। आरो जोंनि माखासे जा मावनांगौ जोङो जोंनि हान्जाया पावाराव फैयोब्ला जोङो साफा साफा सोद्रोमा हिसाबै जा मावनांगौ बे मावनांगौफोरखौ जोङो मावलांबाय थानाया जोंनि मावनो गोनां दायित्वखा। बेखिनिखौ जोङो जेब्लायबो गोसो मोदोम जिउ होनानै इउ पि पि एल नि सासे सोद्रोमा महरै आं बेखौ मावलांनो थांखि लादों।